हाय लोगोफोर जों दायो नै बेरायनो फैदों बैरबखुन्दआव ओमफ्राय हेपि इन्डिपेन्डेन्स डे बयनिसिमबो नुदो लाजिबाय सासेया बेरायनो लाबोदों सुखियाखौ नै जि मानसिखा सासे केमेरामेन जागासिनो दे माबायदि मोनखो फैनानै मोजां मोनदों बिराद मानसि आरो नाथाय बेरायनोबो थांनो लुगैबाबो थांजाया मालाय मानसिफोर थाजोबनाय जायगा मोजां मोजां नायलांबाय थादो लोगोफोर दे थिखोना होलाय आंनो बेखौ आखायाव देखायनो आं नै जोंहा गोथाव गोथाव जागासिनो बिसोर दं नायदों खिथादो दे जोंबो दंफैयो बेसानबा नोंखौ खेबनि मा जादों आंथिया मानो जाबाय थायो आं सिनायाखै माने बेदरखौनो होमबालाय सैमा बेदरबाबो जागोन नोङो दे जाना देखायदो खिथादै गोथाव नंना नङा थगायनाङा खोब गोथाव नङा थावथारा संख्रियानो नाङाखै संख्रि नाङा संख्रि नै ट्रेक्टराव साबाव जोंहा गासिबोखै जानोसै नै थावाबाबो गोथाव नङा संख्रियानो नाङाखै ट्रेक्टरजोंसो फैदों आं लोगोफोर नै बैरबखुन्दआव नै ट्रेक्टरजोंसो फैदों खिथाबा ट्रेक्टराव नै बिबुना बेरफुलाजोब्बाय जों गाखोजोब्बाय ट्रेक्टरजों फैदोंहायनो जोंहा ट्रेक्टर सोनारलायलाय सोर सालायबोनाय सोर सोर होफैदोंथाय जादोंबो जों संनाथ' होथाय दे जाना देखायद' जानो लुबैदों नामा नोंलाय दुगैनांसिगोन जानो दुगैनोसै Dress pati lo ya hanau गोरान रान जानांगासिनो जुसबो गैया दैबो गैया बिराद मानसि बावनो थाबाय थानांबाय नै जंगलबारियावनो मानसि गोजा जेथिंबो थांनोनो जायगायानो गैला ट्रेक्टर खर'जों फैदों जों लोगोफोर खर'ल' ट्रेक्टराबो खिबुआ गैला लाखिबाय मालाय मालिका बैरबखुन्दआव फैग्राया नै गैया बेरायनो मोनासै बोरै मोना नाहरलाय मानसिफोरखौ बोरै नाहरलाय बाबाय आं लोगोफोरल' दसे बानायथ'ला भिडिअखौनो बानायबाबाय आं जायगायानो मोजां नङा दा बानायफिनसै मानसि खम जाबा मावलाय जाय मोजां मोनथारदों नामा जायगाखौ मोजां नङा हाग्राबारि माबायदि ट्रेक्टर खर'आवसो गाखोना फैदों नामा नोङो गाखोलाय देलाय नैबाव गाखोलाय बेयाव गाखो थेम बायनायनि बैयावब्रा बै बिलुन दोननायाव दे बैयाव जिरायहर गोजौआव आरो थांसै आं गारनानै थादो बैरबखुन्दआव फान ओइ नै माबा दं टेडि बियार हनै जि फट' लादों बाबारे लिंहरलाय फैयो ना मायो सोरबा हिनजावसो दां बियो ओंखायनो बासथाबलाबायदों मिउ
थालाय ट्रेक्टराव होनना हर ओमफ्राय ओइ फारसेथिं था ओइ फारसेथिं इसे खाथियाव थाब्रा थलाय बेयाव गाखोयोलाय मानसि मोलेले नुदों भिडिअखौनो मोजां नुलाहाय लोगोफोर बानायनोनो बाबायसो आङो नुवाखै मानसि गोजा आयौ मानसि गोजा मानसि गोजा सोरगिदिं आयौ आयौ थांफिनसै लोगोफोर दा सान्दुं ओंखारबाय जों थांनो नागिरनायखाय अखाबो थाइफ्रिबाय माबा रिल्सबो बानाय मोनासै थांफिनसै लोगोफोर बाय बाय जोंहाथ' बैरखुन्दनिफ्राय फैनानै नै दखानाव सिंग्रा जानोसै माबा सिंग्रा सिंग्राबाय थानानै मिस्टि जानोसै दै जादो
Pisang dan jajwbbai. Lần một là có thông tin. Cháu vừa vậy. Lên phòng mấy xe? Lên được.